थाइजौ लोंग्रा जोंना नैबेनो मोनदों आरोना हेलौ गाइसमोन दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय जों दिनै जानो नागिरदों थाइजौ आरोना जानो नागिरदों जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोनलायबायसो नै मोनबाय मोनखांबाय थाइजौआनो मोनबाय एकदम मिस्थि बायदि आरोना इयो गोदै जागोन जाबा मोनथिगौमोन दालाय बहा मोनजाबावनो जों जानायखौनो जानाय बायदि सानना लादो थाइजौ गलायफ्रा जाखाया जायो दे जादोंना बे गवानो गयो फिसा ना लेंखांबाय दा हगासिनो नोंथांमोनाबो जानो हागोन दे नोंथांमोना मोनजाफैनाय नंला थाइजौखौहाय Boris, ano siya? Sabaw pula wala. Tahu sudah nama? Melu besar nama. Sama kamu kan? Oh, nak kaya. Tatapo. Tatapo lah hidup masih dapat ya. Dalam itu aja salah. Sabun dalam lah hidup. नै जोंना बिथाङा लगायबाय मोनजासिगोन थाइजौखौ माबा लगाय थाब लगायदों ना बानलु होबाय खुसि दसा होनो देनाव सोना खुसिया मा खालामनो आथिं खुसिया होबाय संख्रि लाबोदो हालदै लाबोदो उन्दुवाखै संख्रिया बेसेबां दहाय सायाव होखाजोब्बाय मोजां लगाय किसमिस खालामनानै साबसिन जाबाय लांनांगौ मोनजाथारसिगोन थाइजौ मोनजाथारसिगोन मानो देहाफ्रानो आयो हाबा खासा मोनजोबबाय माला मोनजाबावगोन जाजोबलांबाय हालदै नांबावगौ संख्रिबो नांबावगोन एसे संख्रिया बाबोलै बाबा गोदै मोनो माखौ गोदै मोनो आंहा बे लगायनायाव जागोनलै नैबे लगायनाया आंनि दाहाय जा गासिबो जाजोबा दा बुस्थुआ खलथाया आंनि खलथाया नैबे माबा लागोन दा हालदै फैसा लाबो हालदै लागासै दे नों साखिदो बानलुबो एसे होबावदो एसे होबावदो बानलुखौबो साखिबाय बानलुखौ हालदैबो एसे होबाय संख्रि बानलु होजोबबाय गासिबो मस्ला होआखै फाग्ला मस्ला जाबा गेस्ट्रिक जायो मस्लाबो होनांगौमोन जोबबाय नै बिथांमोना जाबाय जोंना जानायाव नाम्बार वान खालै बेनो गला जाखाबाय कन्ट्रासे जाबाय नै खनसेल' जाबाय बियो जाजोबखायो आं गामलासेयाव जाबावगोनसो खोमा ओइ लोंबावबायसो दा बुंसै आरोना बेबो सासे जाबाय आरोना जागासिनो बेबो सासे अब जानोसै नै नोंसोरबो जा होमबा जांगिला जोंखौ फानहरजोबसैलै जाबाय फानालै रावखौबो फाना जादोंसोना ओरै दं आरो नै हागासिनो थाइजौ खाजि जानायानो मजायानो बेलेग थाइजौ खाजिया मजा बेलेग खारा मजा बेलेग जोबथा गोथावलै मजा हिट
जोबथा गोथाव लाइकबाना होदो गोथावनि थाखाय दा गोथावखाबाय नै गावसिना जोब आरो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लांजोब गोदानै नायदोंबा Kuliah lo deh, kerja dah juga. Mira, mira, mistri lagi lah, bedanya. Sino kama sino, tuh juga, kan beda tuh sama ya. Gila betul lah. Sino lagi bos siap. ना जाबा मोनजायो ओरैबो दं ओरैबो दं आरो बे न' बारना बैजोंबो दङ आरो थाइजौ जानो ना खान्थाल जानो नै खान्थाल फिथाइयाबो आजां गाजां गोसोबायदि जाफैयो आरोना